लाइफआव मोनसे समाव बयनावबो फैयो आं बिनि अनगायै थांनानै थानो हानाय नङा बेनिखायनो जिउआव नों नोंनि मोजां मोननायजों थैजासिम दुखु सुखु जयै थानो गोसोब्ला नों नोंनि लाइफखौ जिउआव नोंनि खामानिखौ फकास खालामग्रो नों नोंनि लाइफखौ दाग्रो बेनि उनाव नों सोरखौबो हास्थाय मानोना नों बेबायदि खालामाब्लाना नों नोंनि जिउआव गोबां दुखु खालामनांनो गोनां जानो हागौ मानोना नों बेबायदि खालामाब्ला नों जिउआव बै हास्थायनायखौ लानानै गोबां दुखु आरो गाबनांनो हागौ जिउआव नों नोंनि मोजां मोननायजों लाइफआव थानाय समाव सना बेबी लाभ इउ होनना बारहोगोन ना अब्ला नोंनि जिउआव नोंहा गाबनांनो गोनां गोबां दं बेनिखायनो नों मोनसे खामानि माव जायजों नों आरो नोंनि मोजां मोननायनि जिउ दानो हायो नोंसिनि जिउआ सान्थि जानो हायो मानो होनोब्लाना नों आरो नोंनि मोजां मोननाया मोनसे न'खर दं बिमा बिफा दं बिसोरो नोंसिनि मोजां मोननायनि बान्दो लाबोनो हागौ बेनिखायनो जों सोरखौबा हास्थायनायनि सिगां नों नोंनि जिउखौ दाग्रो मानोना जों साननो हानांगौदि नोंखौ सोरबा गोरबो गोरबोजों हास्थायदोंब्लाना बियो नोंखौ माब्लाबाबो नागारलांनाय नंखाया आरो जायफोर नागारलांगोन बियो नोंखौ माब्लाबाबो हास्थायामोन बेनिखायनो जों लाइफ दानायाव गोसो होग्रोनांगौ अब्लासो नोंनि जिउआ अराय सुखु जागोन आरो नोंसिनि मोजां मोननाया जिउआव साक्सेस जागोन दानिया लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि सायाव माबायदि सानदों बेखौ कमेन्टआव फोरमायहर आरो नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट आरो शेयार खालाम लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बेजों लोगोसे चेनेलनि बेल आइकनखौ क्लिक खालामना हो जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअफोरा नोंथांनाव नटिफिकेसन थाङो आरो आसा खालामो नोंथांमोना भिडिअनि बा भिडिअआव सावरायनाय गासिबो खोथाफोर नोंथांनि गोसोआव हाबबाय आरो माबाफोर साननो दंब्ला नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहर स' बिदिबा लोगोफोर दिनैनि थाखाय बेनोसै थेंक्स फर वाचिं